हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैगोन जाहैबाय रेशन कार्ड जायनाखि रेशन कार्डनि सायाव दिनैनि खोथाखौ सावरायगोन जोंनि ओनसोलावहाय रेशन कार्डनि बागै ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो दं ओरैबायदि गरबर जागासिनो दङ हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो मिथिजोबखाबाय गासैबो आङो सिगांनिफ्रायनो खबर मोनबाय थादों बे रेशन कार्डनि बागै आरो नैबे मदि सरखार सासे बेक्तियाव 2000 खरि मोनो मोना बैनि बागैबो आङो खोनाबोगासिनो दङ दा जोङो जागायजेनगोन रेशन कार्डखौ लानानै आङो डाइरेक्टलि बुंगोन जायनाखि साप्लाइ अफिसाव साख्रि मावो बै बिथांमोनखौ आङो डाइरेक्टलि बुंगोन नोंथांमोनानो जानो हागौ गरबर खालामो नोंथांमोननिफ्रायनो जानानै फैयो बे खामानिया नोंथांमोना रोंगौथि गैयागारा थाखा होनानै जब लादों नामा बेनिखायनो रायजो राजानि रेशनफोरखौहाय गरबर खालामो बे जाथाया खनले जाबाय थानायखौ आङो खबर मोनबाय थादों आरो दिनै आंनि मुंजोंनो रेशन कार्ड दङ दिनै रेशन कार्ड मालिकआनो दिनैहाय माइरं मोनजायानो दिनैनि दिनाव मानो दिनैहाय बे रेशन कार्डनाव थानाय फेमिलिया मोनजाबाय नाथाय आंनि मुङाव गैया रेशन कार्डना आंनि मुङावसो दङ ओमफ्राय रेशन कार्ड मालिकआनो माइरं मोनजाया आधार कार्ड बिदों नोंथांमोना आधार कार्डखौबो खोमाहैबाय थायो जोङो खनले हरबाय थादों खनथाम खनब्रै जाबाय हरनायानो आधार कार्ड हरनायाबो ओमफ्राय दिनै मानो माइरं मोनजाया होननानै बुंबावखो दिनै मानो माइरं सफैयाखै होननानै बुंबावखो जायनाखि रेशन कार्ड मालिक बे रेशन कार्ड मालिकआनो माइरं मोनजायाखैब्ला बे फेमिलिया बोरै मोनजाखो बेथ' आंजों थाफानायल'सो बिनि मुङा आंनि फेमिलियाव बेथ' आंनि फेमिलियाव थाफानायल'सो अब्ला बियो दिनैहाय मानो माइरं मोनजाखो जायनि मुङाव रेशन कार्डनि मुङा दङ बे मानसियानो माइरं मोनजायाखै दिनै फेमिलियासो माइरं मोनजाबाय जायनाखि बे अफिसाव मावो बिथांमोना जानो हागौ जेबो रोंगौथि गैया दानख' दाजाब रोङा बिनिखायनो गासैखौबो बेफोरबायदि गरबर खालामबाय थादों जोंनि एरियायावहाय गोबां खोनाबाय थादों सोरबा फन खालामनानैबो बुङो खोन्थायोबो बिनि सायावहाय भिडिअ लाबो नाथाय दिनै आं बेखौ खालामनाय जाबाय जोंनिथ' साप्लाइ अफिसा काजलगावआनो जाखागोन काजलगावआनो गोलैगोन दा आंथ' अफिसावबो थांफेराखै थेवबो आङो बुंहरनो सानो भिडिअनि गेजेरजों आरो रायजो राजाफ्राबो बिनि सायावहाय राव दिखोनांगोन दा ओरैबायदि गरबर जागासिनो दं माने रेशन कार्डनि सायाव लानानै सोरबा मोनजायो सोरबा मोनजाया गोरिब न'खरफ्रानो माइरं मोनजाया ओरैबायदि जानानै दं दायो दा बेखौ नोजोर होनो थाखाय जोंनि गभर्नमेन्टआलाय माथो मावदों जुदि नोंथांमोना अफिसावहाय मावनोब्ला खामानिखौ मोजां माव नङाब्ला रायजागोनबो बेखौ आङो दा मुंबो खारिनो थाङा गोनां जायोब्ला उनावहाय मुंबो खारिगोन बे अफिसाव सोर मावो नोंसोर मा एक्सन लायो ला ओरैबायदि नोंसोर जोंनि गोरिब दुखियाफोरखौहाय मेगनाव मोदै खालामोना अफिसाव जायनाखि मावग्राफोर दिनै मुं लाथ' आङो नेक्स्ट टाइमावब्ला मुं लानाय जागोन जुदि नोंथांमोना मावनो हायाब्ला दानख' दाजाब रोङाब्ला मानो मावो रेशन अफिसाव मानो मावो ओरैबायदि रागा जोंदों आङो दिनैहाय खोनाफैनानै बे खोथाया अनेक खोनागासिनो 3-4 मासनिफ्रायनो आङो खोनागासिनो जोंनि रेशन राननायावहाय एकदमबारे ओरैबायदि जागासिनो दं ओरैबायदि सोरनोबा होयो सोरनोबा होआ दिनैहाय आङो गोबाव बुंनो गोसो गैया नाथाय जायनाखि माइरङाव खामानि मावो डिलारनिफ्राय लानानै माइरं डिलार चेयारमेन ओमफ्राय साप्लाइ अफिससिम जायनाखि बे नामखौ मावो मोजाङै थिग माव आरो सिदा खालामनानै हर मा रेशन मालिक जायनाय नामाव रेशन दं बेसो माइरं मोनलायो बेलाय नोंथांमोननि जोबोद गोरोन्थि दङ आरो बेखौ सोरबा हिंसा लानानै मावदोंब्ला बियो नोंथांनियावसो थागोन रायजो राजानि गाबनाया बेखौ बुंखायो दा आं नाम खारिनो गोसो गैया दिनैहाय बेवहाय आरो बेजों लोगोसे आङो बुंफालांनो थाङो जायनाखि मदि सरखारनिफ्राय 2000 खरि मोनजायोमोन गोरिब न'खरफ्रा बै न'खरफ्राबो दिनै मोनाखै बिसोरो माखासे न'खरफ्रा जागासिनो दङ माखासे न'खरफ्रा मोनजायाखै दा मानसि बासि सोनाय बायदि जागासिनो दङ नैबेखौबो जों खबर मोनजोबनानै दङ जोङो थांनानै साफा बेखौ इन्टारभिउ लानाय जागोन जायनाखि मोनजायाखै बिसिनियावहाय बे खामानियाथ' गभर्नमेन्टनिसो खामानि जागोन आरो नोंथांमोनाथ' बुङोमोन सोलायनाय नांगौ सोलायनाय लाबोबाय हिंसायासो बांसिन सोमजिगासिनो दङ दानि नुनायावहाय नोंथांमोना मा सानो रेशननि बागै आरो बे मदि सरखारनि 2000 खरि मोनजानाया नोंथांमोना मोनजादोंना मोनजायाखै मोनजादोंब्लाबो कमेन्ट खालाम मोनजायाखैब्लाबो कमेन्ट खालाम खिन्था नाथाय बे रेशन आरो मदि सरखारनि 2000 खरि मोनजानाय बे मोननैनि सायावहाय जोबथा प्रब्लेम जागासिनो दङ आरो फारसेथिंथ' सरखारल' बानायना दङ लामा सामाथ' जेबो रिफारिंबो गैया जोंनिथिंजायथ' एकदम गोदोसोनाय जेब्ला इलेक्सन सफैयो अब्लाल' लामा मोनलायनाय थांगोन दैदेनगिरिफ्राबो जेखौ नोंथांमोना हिंसा नुदों साबमा नुदों बेखौ गाव गावनि राव थिखोनो दाबाव बेखौनो बुंनानै फोजोबबाय जय बर' हारिनि